फुंबिलि न' दंना गैया जाखोब्रा माथो बाहेरायावबो ओंखारबोआ ना उन्दुदोंसो ना बे फैलाव फाग्लानावसो थांखोब्रा मा साइसनि हिनजावब्रा बेलाय हा मा मोनजाबावनांगौहाय आदै गयाबो फानजोब्बाय नाङा मादै हा बहा थांदों फुंबिलियालाय गैया आदै बोरमासो दोस्लायहैखो ना माखो बोरमा फायखारिबो फैनो नागिरदोंमोन हाब मादै सानबेसे बिदि बोरमा फिसिनानै जानो सानखोब्रा मादै फुंबिलिया बेखायनो होनदोंमोन आं मादै फुंबिलिखौ आंजों हाबा हरदो होननानै आंनावलाय माथो जोबदों जाग्रासो गैया आंनाव ओमफ्राय बे फैलावनाव मा दं जेबो गैया बेनाव रोंबाबो रोङै बादिसो साख्रि जानोसैनो आदै बेहाबो है बहा साख्रि जानोब्रा ओरै गैयाबा साख्रि मोनो जाया थगायदोसो नोंसोरखौ आर लांनायबो नङा बियो ओरैनो बुरि होनानैसो दोनगोन ओंखायनो नोंसाजोआ आंनो हरखादो आंलाय माथो होननो रोंबावनो आदै मालाय हनै उन्दैनिफ्रायनो गोसथोलायनायखाय नागारलायथ्रा नागारलायासो होनदों नों मादै लायालै बियो थैनोबो लाया माजों लानो हानांगौ बिलाय साख्रियानो जाखायाबा आंनो हरबानो देन नोंसोरखौबो आलो गोजोन जाहोहैनो हागौ आङो नोंखौबो लानानै दोनहैबावगोनसो आङो थाथ'दो दे मादै एसे मोजाङै सानै हयै थाबानो जाबाय सिबाया बेबो हनै जि हास्थायबायदोंमोन सिरि सिरि आं मालाय बोरै बोखाना हरबाय बायो दंनायालाय दंमोन बेहा सम्पति बेजों थांबालाय बिराद मोजां जागौमोन रिजाल्टआ माला मोनो होनदोंमोनलाय जारौ 17 थारिखआवनो मोनो 17 थारिख एम ए खौबो फरायबावनांगौ फरायनोनो बाबायमोनहां फैसाफोरखौनो एडमिसन खालामनोबो हाया हाब एथ' गोबाव फरायबोनानै दासो खायदा खालामगोन ना माबा मोनसे फरायबाबो साख्रिखौनो मोनखायाबा साख्रि मोनाबाबो लेखाखौ रोंनानै थानांगौ ओमफ्राय आदा बे राखेब फरिसा मावग्राया आंखौ गोसोथोयोनो दाखालिबो जोंनाव फैखांबाय थैच मा फाग्ला मानसि बेलाय बोराय मांग्राग्रा बोराय मांग्रा माने हिनजाव गोनांबावसोनो बिदिबावसो गथ'बो दंबावसोनो हिनजाव खारजानाय गोदाव सोराव मानसिजों ओमफ्राय नोंहाबो रायलायो ना मायो आं रायलाया गावहासो गोदाव सोराव बुंनानै लालाबाय थायोनो गामियावबो लायहोनो नाङा बिदि मानसिखौ आं लाय होआ गावनो लाजिया फांजिया हाबफैदों मानसिखौनो गिदिंसोमोन आङो खुख्रि लालायनायनो राखेब खेबनो बोना लांलाबायजानोसो गिबायमोन आङो सावथारथाल मानसियानो खाथियाव थानो नाङा बेबायदि मानसिजों बे उन्दैफोरखौ एसे लेंहरना लाबानो जायो आं गैयियाव न'आव हारसिं थायो बे ओमफ्राय आदा नोंना बाजै फुंबिलिखौ माला लायो बेनोथ' गाव फैनो गोसो जाबायमोन ओमफ्राय हायाफोर मोनैखायनो बादों साख्रि गैया मा गैया खस्थ' ओमफ्राय आरो नोंनाबो नै फरायनाया जोबाखैना बेनि थाखायनो साख्रिखौनो नेबाय थानोसै नोङो थबसिं लायग्रोजागोन नोङो मोननायबो नङा थोस जाम्बि बेखौ फसायो नामा बे लाखायाबा बे बहा मोननांगौ बेलाय जोंहा खोथाया दंखायो थिगैनो बेखौ नङाबा रावखौबो दालायखा आंहा ओरैनोबा बेखौसो फसायो लायगोन गावबो फैखायो दा लाबोबा दानो फैयो बियो आंसो एथ' गोबावनि होनानै लायाबा गवा नोङो लाया जाबाय मानो लाया जानांगौ आजिखालि थाखा गोनां फैसा गोनांजों थाब थाङो आदा थबसिं लाग्रोजागोन नोङो ओरैनोबा बिमानाव बिबाय थायोनो थबसिया मोननायबो नङाहाय नोङो थाब लायाबा ओरैनो माहाजोनखा बेहा दा जाम्बि जाम्बि होनबाय थायोब्रा नोंलाय बे माहाजोन माबालाय बे मोनलाङो नामा जोंनि गोसोलायनायजों मालायनि गोसोलायनायजों मिलायाथ' जाम्बिलाय नै नोङो बिदि होननाया ब्लड खावना लांजाबासो खावना लांनो हायो नामा सोरबा बोरमा फाननायनि फैसाखौ थाइसेबो बाहायलाहाङाय थिंख्लियावसो सोनानै दोनजोबसै आहा हा सोदो सोरथो बिदों नोंनि फैसा सोनायखौलाय माला बथिक जाबावनांगौ दे आयै आंनि फैसाया गेजेरानो नाङाखै दाबो हा सानफा एफा सोनानै बुङाबालाय बोरैथो हांगासिनो बुंनांगौ
हाजा एसे मोनो बेखौनो सोबाय थादो आंथ' जेबो खामायनानै होनो हाखाला बाहायखायाबा आङो फैसाखौ जि बाहायनोनो अनो आहा बे फैलावाबा साख्रिखौ माला मोनो बे फैलावखौ नेबाय थानो हानोसै आरो नोङो बैसोफ्रा आरो नेनानै थालाय लाङा देनां आंहा बुरिनानै दुब थैनानै थांबा नोंखौ सोर बिलाइबावनो बुरि गादादा नुलाय लांबाय रना जागोन लासैनो जागोन आरो मानो थैलाबायनांगौ दानो थैयो नामा सोरबा नेबाय नालाय नेबाय थानोसै माथो खालामनांगौ नोंनिबा ना बेखौ फोथाय खेबस' खालामनानै दस्राजों हाबा जानांगौ नेनायाथ' नेबाय एथ' गोबाव नेबाय 15-16 बोसोर जालाय लांबाय हनै थबसियाबो आंनावसो बिबाय थायो लाया माथो आङो बेखौ गाज्रि फाज्रि मानसिखौ नायबा नांगायल'सो मोनखायो आङो गोबानसो ओंखारो आं माखौ आसा खालामबाय थादों बिहा दस्राखौ लानो हाया नामा बेहालाय सैथ्राहां मानसिखौनो जारलासो मोनबायहां नोंसिनि रायजो जालांनांगौखौ आंहाथ' दुब थैनानै थांसै नोंहासो मा जालांनांगौ लेंहरनायाथ' मानो लेंहरदों बियो जेन'बा थबसिया जानो आंबो मिन्थिया बेखौनो रायलायगोन बे गावखौ लागोन ना लाया मानसिखौनो बाबायसो आं नायनोनो बाथारो आङो गावजों बिदा बायदि साननानै रायलायनायखौनो गोसोथोदों नङो नामा इथाय मानसियानो आथा खिथा खालामबाय थायो नोंसिनाबो मादैया बेनोसो हरनो होनबाय थायोनोलै मानसिफोरनि सिगाङाव गिलायलांबायसोलां थै बे जाम्बिनि खोथाखौलाय माथो होनबावनो गावहा माला हाबा हरनो हानो बेखौल' सिन्था खालामबाय थायो जोंबो बैसो जाबाय नालाय आरो नोंबो साख्रिखौनो नेबाय थायो नालाय साख्रि गैयाबा मा मावनानै जानोब्रा आरो नोंमालाय बोरै सहायनो हानो जोंनि खस्थ'खौलाय आंबो खाफालावरिया जाहैबाय उन्दैयावनो बिमा बिफा गोमाजाबाय बिनानाव सासेखौबो खुनुरुखुम फेदेरबाय आंनो बिमा आंनि बिफा बायदि जाबाय फोरोंबाय एसे आरो दाथ' नै कलेजनि एडमिसनाबो बिराद बारा जाबाय बिराद जारला ओंखायनो आं बे खोथाखौ सानो आरोखि साख्रिया जामारबोला एसे सुखुनि हां बोनो हागौमोन संसाराबो मोजां जालांनो हागौमोन इसोराबो इसोर माबायदिथाय गोनांफोरनोसो नाङा होनबाबो फैयो गैयैफोरनो नांगौ होनबाबो मोना गाबबाबो मोना बेनो जाहैबाय खाफालनिबो खोथा बुंनांगौ जाहैबाय दा थांसै ओमफ्राय औ थांनांगोन नङाबा गियोहां मानसिखौनो लेंहरनायाथ' मानो लेंहरदों बेलाय नों खनायाव थाखुमाबानो जाबाय मा होनो आं हारसिं रायलायसै ओमफ्राय जायो फैनाय नंला ना माथो फैयाखिसै फैगोनदां एहाव फैगौ ना थाखुमादो बेसे गोबावसो फुंबिलि एसे गोबाव जाबाय माथो खबर खबरा बेनोब्रा फुंबिलि हाबे फैलावखौनो नेबाय थानोसै नोङो साख्रि मोना मा मोनानो ओरैनो बुरि गादिदिस जालायलांबाय नेयाबा माथो नेयो आहा नेगोन बुरि ख्रेबजासे थागोन आंहा हेद मासे अहंखारब्रा नोंलाय रसा लानानै बिबायनानै जाबासो जागोन नोङो फैलाव फैलाव होनबाय थाग्राया इसे आराम नोंखौ जुलि लानो नागिरबाय आङो मानो बेखौ नेबाय थानांगौ जाखो नोंहालाय बेनि साख्रिया जाफेरबायगोन नामा जागोन आहा बिबायनानै जायो ना मागिनानै जायो माथो नांजाबायदों नोंहालाय माथो खहा जायो साख्रि मोनाबाबो लागोन आहा नोंहालाय आंखौ मानो नेफानांगौ लाबानो जायोना जायखौ मोनो बेखौनो फाग्ला दंमारलै मानसिया गुन्दा साइस गारा आङो बेखौ गारनो हायो नामा जाहा उन्दैनिफ्रायनो मोजां मोनलायबोनाय दासो बेखौ फोथाय खेबस' खालामनो हायो नामा आं गारा मा खालामदों बे होद फाग्ला फुंबिलि लाजिनो जेबो नङा रोङालै बे आं नोंखौ नागारालै आं नोंखौ दिनैनो लांखागोन फै आं नोंखौ दिनैनो लांखागोन आं गारा आं फै, थाङा फै, आं नोंजों जाया होनदों ओइ मा खालामनाय जादों बियो ओइ लाजिया नोङो मा खालामनाय जादों बेलाय हाब फैलाव बमफाय गुरब्ला ओंखारबोलायखो नोंलाय खि गैजायै मानसियालाय जेरावबो डिस्टार्ब बियो मा डिस्टार्ब आंबो दंफैखायो आंसो दोनबोखादों मोनथिखायो आं नोंनि आखलखौ मोनथिया नामा नों जों सानैजों मोजां मोनलायनायखौ बे मा बुंदों खोनायाखै नोङो आं लिंबोफाखादोंसो नोंखौ बेबायदिनो खालामजानो गिखादों आङो लाजिया हिनजावखौ बेबायदि बोना लाबानो नंखाना माखोंलाय मा मावनानै जाहोनो नागिरदोंब्रा नोंलाय मा दंजायो नोंनाव बे नोंनि मास्टार साख्रिखौ जागोन सानदों नामा नोङो फस्थायगोन नोंबो फुंबिलि फस्थायगोन फस्थाया आङो होनखाबायना आङो जों बिबायनानै जानाङो ना मागिनानै जानाङो जोंनि खाफालसै बियो नोंहालाय मा नांजाबाय थायो बहायलाय साख्रि गैयाब्लाबो मानसिफ्रा जानो हायो दानि जुगाव धोन दौलदा साननै सानथामनिल' गावनि धोनखौ लानानै एथ' दुगा दुदों नामा आंलाय नायलांबाय थादों जोंखौ आथिं आखाइ थानानैलाय माथो सिन्था सानै बिबायनानै जानो
आंनाव बिबायना जाहै जाम्बा जाम्बिफोर नायगोन नोंसोरखौ एबार मा नायनो नोंलाय मा नायनो नोङो नायगोन आं नोंसोरखौ नायबाय था नोङो मा नायनो नोंलाय जोंखौलाय मा साइसनिथाय मानसियानो आजां गाजां बोरैबा साइसनिखा जामारबायसोमोन नुवाखै नोंहाबो फैबावो बेखौनो लिंहरनायखौ हा ओंखायनो नोंखौ लिंबोफाखाबायना आङो आरो फैयाबाबो न'आव डिस्टार्ब खालामहैखागौमोन बियो फाग्लासो जानखा मानसिया दाबोथ' नोंखौ न'आव डिस्टार्ब खालामहैखाबावगोन बियो थौदो फुंबिलि जोंनाव थांसै आं हगार हरला नोंखौ थौ ओमफ्राय नोंनाथ' रिजाल्टआ मोनबाय एडमिसनखौ माहाय लामारो सानखो बहा लानो क'क्राझारावनो लानोसै बड'लेण्ड इउनिभारसिटियावनो जों बादि गोरिबालाय बहा गोजानाव लायनो हानांगौ आंथ' लालासो सानबायमोन आदा बाजैयानो लानो थिनगासिनो फैसायासो जारला जासै जाम्बि फैसाखौ मा सिन्था जादों नोंलाय आं दंना आं हरगोन आंहाथ' आदा खावनिया जाबाय मेट्रिक फेलबो जाबाय नोंहाल' मोजां फरायदोब्रा जाखिनि हायो आं हरबाय थागोन नोंनो थोद जाम्बा नों आंनि फरायनायनि खरसाखौ हरबाय थानो हायो नामा इउनिभारसिटियाव फरायनायखौ एसेल' खरसा थाङो सानदों नोङो एडमिसन खालामनानैल' मा जानो हस्टेलाव थाहैनाय लेखा बायनाय आरो फर्म फिलाप खालामनाय गोबां बायदिसिना थायो होनबायना जाम्बि जाखिनि हायो आं बेखौ हरगोन माखासेखौ नोंसिनि आदा बाजै हरगोन आरो माखासेखौ आं हरगोन नोंल' मोजां फराय आरो मोनसे खोथा इउनिभारसिटियाव फरायनानै आरो जानला मोनला हौवाफोरजों लाइन मारियोब्ला आंखौ बावनो मोननाय नङा दे खिन्थु मा सिरि थाबाय थाखो आंखौ बावमारगोनसो नामा नों थोद जाम्बा बावफेरो नामा बिख्लोखौ बिख्लोसो होनदों बिख्लो होननानै आंखौ गोखा होनना गारब्ला ओरैनोबा टाउनाव आजां गाजां गोदै गोदै बुस्थु मोनजायो आरो हरैनि बारहावाया आलदा बिनि बारहावाया आलदा आंखौ बावथारगोनसो होनदां नों ओरैनो बुंफ्लायाखैथ' थै जाम्बा गारनो हाफेरो नामा थ' थांसै दा नङाबा राखेब फरायसा नुला फैलायगोन बे राखेब फरेस्टखौ र' जोंनि गामियाव थाफैनानै मोजां मोजां आखलसो दिन्थिगासिनो दं बियो र' थौदो होमबालाय थांसै थौ बेखौ ट्रेन्सफारसो खालामहरनांगौ र' बे एटाखौ एडमिसननि लास्ट डेटआ माला होनदोंमोनलाय 10 थारिखआव बिसिबांसो थांगोन बिबा 20,000 थांगोन 20,000 आंनाव हाब माजों मा खालामबावनांगौ जाखोलै एथ' बुरजा थाखा 10,000सोआथ' मेनेज जागोन माखासेखौ मोननांगौआसो जारला जादों बेराफारसे थाथ' जाया बे एडमिसनाबो लायाबाबो जानाय नङा रोना 10,000 हरनो नागिरदोंमोन हाब बिसिनिफ्रायसो फैसा लाबावनोसै नों जानो मानो मालायनिफ्राय फैसा लानांगौ दे बिदाया खोनाबा मा होननांगौ दे बेनोथ' आं नाङा होनखादोंमोन ओमफ्राय गावसो जासिबाय थादों गैया होननायखाय नाङा मानो मालायनिफ्राय फैसा लाबाय बायनांगौ बे आं गोदो सिख्लायाव थिंख्लियाव सोनानै दोननाय फैसा लाबोफानाया बेखौनो नायनोसै बेसेबां दङ नांगौबा सना फानदेरनानैबाबो माबानोसै मेनेज खालामनोसै 4,000सो जाखागोनदां हाब सना फानलायथारनोसै गावनि बिमा हरनायखौनो अरजाया माथो जानो थेखायाव फाननायालाय नांलादां बाजै फाननांलादां नांगौबा हाबला आङो हाबा जायो नामा हाबनांगौ हाबनांगौ लेखाया बिदि गारजायो नामा र' आं लायनि बेसेबां दङ नायनायनि एपइन्टमेन्टखौनो दाबो मोना नालाय नांला मोनदां आदा फरायबाबो साख्रिखौनो मोनखाया फरायनांगौ फराया जायो नामा दिख्रुबनायसै दे आङो बारा बुरजा थानाय नङादां देख्रुबदो सानदो फैसायानो गैया नै आं फैसाखौनो दोननाय जायाना बांसिनानो अयनाय जाबायहाय नोंहासो बाजै एथ' खस्थ' सिख्लानिफ्राय बुथुमनायखौनो हाबा जानासो दिख्रुबनांबाय अरजाया थेखा बेथेखानि थाखायसो दोनथुमखानायखाबा मा खालामनोथो नांगौ लेखायाव बाहायनो नङाबालाय न' सानलाय बिदाया बेसेबां दं बेबा गैयानदां 4,000आनो फैसायानो बेसेबां थागोन बेबा सना फाननानै हरदेरसै माखासे थोखायाना बियो 4,000 दंलै ए 6,000 दं बे आनैया दखानाव बन नांगौ होन्दोंमोनलै आं बेनो थेला गंथामसो बोना होफैनोसै
बे आदै बाद्र'नि थेलाखौ लाथ'ना लायसां नैबे खाथियावहाय एसेसो होफैनोसै बेनो जायो फरेस्टफ्रासो हगारगोन ना हगाराथाय बिसोरलाय बहा हगारनो खायदा खालामना लाबोनोसै गोरानखौ ओरैनो एफा एफा आयौ बनसो बोलायबोसै आदाया माथो उफाय नोंलाय न' बेखौ दोनथ'दो बिबाजैया आदा आंनो फैसा नांगौमोनलै हाब दाख्लैसो 10,000 लांनायखौ मा खालामजोबखो गैलालै आदा बियो बिरबायनाया इउनिभार्सिटियाव एडमिसन लानायाव एसे प्रब्लेम जादोंमोन नामा बेवहाय हरबाय आं हाब मा जाम्बा जालाबायखोब्रा नोंलाय मालायनि एडमिसन लानायाव मानो हरलाबायखो सिफा जाखो ना गार्जेन जाखो नोंहालाय मा बिफा जालायनांगौब्रा आदा थेखा जानायाव मदद खालामनायालाय मदद खालामबासो दा मदद मोनफिनो मा जाम्बा जालाबायखो नोङो मालाय बिदा दंना बेहा बिदा माबा खालामनानै होगोन मिथिगौ नोङो बिनि बिदाजों आंजों बेसेबां सुथ्रु जाम्बा जाम्बा मानसिया गामिनिजों गामि बेबायदि सुथुर जानानै थायो नामा आदा नोंहा बिरबायना बिबाजैखौ मोनासै बिनि थाखाय नों एथबां बेबायदि सुथुर जानानै थानो नाङा ना आं दा बिरबायनाखौ मोजां मोनो आं ओंखायनो बेसेबां हायो एसेबां बिनि निदानाव अनसुंथाइ हरगोन फंबाय बे जानो हाया माब्लाबाबो आं बिनि बिनानावखौ माब्लाबाबो लाबोनो हाया बे न'आव नों सोर सिख्लाखौ मोजां मोननानै लाबोयो आंहा बेवहाय जेबो अबजेक्सन गैया नाथाय बेखौ दा लाबोखा ओमफ्राय बे नोंनि बिरबायना हरनाय 10,000 गाबोननो बिनानै लाबो नङाबा दिगदार दं आरो नों लायनो हायाबा आं लायगोन आं लायफिनालाय आदा बनखौबा बबे जायगायाव मोनगोनलै लायफेरा बेसे गोजानाव मोनगोन जाखो इसोर भगबान बाबा गणेशखौ लोगो मोनाबा हामगौलै जा गियो आङो लामायाबो जा गुदु जाजोब्बायब्रा नै ओरै थांनांगौ ना ओरै थांनांगौ जाखो ओरैनो थांसैल' आयौ बेथ' राखेब फरेस्ट फाग्लासोलै मा जाबावनांगौ दे रायज्लायनानैबाबो एसे बिनानै लांसैलां समयसाखौ खोन्थानानै मा लांफैदोंब्रा माबालै सार बिनानावा एडमिसन लानांगौ नालाय बड'लेण्ड इउनिभार्सिटियावहाय बेखायनो बन एसे बेखौनो लांदेरनो हैनो नागिरदों आनैनो दखानाव एसे गारि भारा मोनदेरो खोमा होननानै बन लांफैदोंमोन आं सार फाग्ला जादों नामा बे बना नोंनि बिनानावनि एडमिसन खालामनायनि थाखाय थिनानै दोनखानाय बागान नामा मा रोंदों मोनलाबायदों दालि ओंख्रि जाहै लुगैदों नामा नोंलाय सोलाव सोलाय लांफैदों नोंलाय सोंनायाथ' आं नोंनाव सोंनो नागिरखादोंमोन ओमफ्राय फन नाम्बार गैयाना नोंनि ओमफ्राय आं मोजांखौ लांखाया ओरैनो नैबे खाथियावसो दालाय दसाखौसो लांनो नागिरदों इसेल' लांगोन सार मा दालाय दासा बिलाइ गोरानबो मोना अर्डार गैया बाहाय गोदाव सोरावनो आं लांफैबाय थाखाया सार अनदो एसे बे बिनानावनि थाखायसो अननाय थोननाय गैयालै आं बे जायगानि मानसिफोरखौ नायनो बाखाबाय लाइ होबा लाफाखायो बन फिसा होनबाय दानो गलाय दंफां मोजां मोजांखौ दानफाय लाबोगोन नोंसोरो आं बिदि लाया सार मोजाङै होनबाजायोमोन ना नों आंनाव आं एसे हेफाजाब होगौमोन ना खोथाफोरखौबा मानिनायखौ नोंसोरो आंखौ बिनानावबा आजां गाजां देन्जार नोंसिना माबायदि फिसाइ लानो नांगौ बिनो आंखौ फसायलायै बेखौथ' आं मा बुंनो रोंनोब्रा सार मालाय गावस्रा उन्दैनिफ्रायनो गोसथोलायनाय नालाय आंथ' जेबो बुंनो हायाना मा बुंनो हाया बिदाया बुंबा मा हायो बिलाय माबायदि बिनानाव बियो बिदा बुंबा लायैया बिनानावखौ आंनो हरबा मा बनल' दंफांबो मोनगोन आरो दंफांबो बोनांगौनि दरखार गैया नोङो आं हरगौमोन ना एडमिसननि फैसालाय मा नंनायाथ' नंगौमोनलै सार हनै माथो बिनानावा नोंखौ हिनजाव गारजानाय एसे फिसाला सासे गोनांखा होननानै खोनालाबायदों ओंखायनो बादों मानसिया दुनियाव सोरहा हिनजाव खारजानाय गैयि दङ आंल' नामा हिनजाव खारजानाया माबा खहा जायो नामा हिनजाव खारजानाया गराव थांफिनदो एसे लांफानोसैलै सार मोना होनदों उन्दै आउट खेला दा खालामला बायलै बायथार आइदै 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 दोनैनिफ्राय लांफैबावोबा लांफैलालै सार दंफां बोनानै बिनानावखौ लेखा फोरोंग्रा बे बेथा थिखिनाव दावखोना दंखायो आंहा नोंसिनि न'खरखौ रागासो नांला सार लांफैथारला दिनैनिफ्राय
Woi, आइदै Patha. मा होदोलै सार आयै थेलाया आंनि नङामोन सार आयै मालायनिसो लाबोथ'दोंमोन आं सार मा मालायनि? मा मालायनि आंनि? मालायनिसोलै दोनैनिफ्राय बिदि नुबावोबा आंनि खोथाखौ मानाखै बिसोर थिगसे होख्लायना हरगौमोन आं। मासे खिजानाय मानसिलै सुनि साला आजां बुबाय बेबायदिखौनो हिनजाव खाजादों बे साला खुथाया मोजां मानसि बियो बेबायदि मानसिनि बिनानावखौ हरनो आङो बन गैयाग्रा एसेबां मानि बुबाय आरो बे आंखौ थेलाखौबो दानफ्लुना हरबाय साला खुथाया मा खालामबावनांगौ जाखो आं दा फैसा गैयिसेयाव गैयि फुंबिले फाग्ला राखेबा आंखौ लोगो मोनना नोगोर बुना हरबाय आयु लोगो मोनमारदों आरो औ थेलाखौबो दानफ्लुना हरबावबायसो मा साइसनि मानसि बेलाय आबैनो मोनाखिसै बे राइडआवनो दंमोन ना बे फाग्ला दालाय गोरानखौसो लाबोगोन होनबाय आङो मानिया गोजा जाजोबलायथारबाय नों गोदाव सोराव बेफोरबायदि खालामनानै हरोहाय जोबावदोंसो बिसिखौनो गोबारै बाहाय आइदि सायो मुलि साजोबो लायनांसिगोन मुलि दा मलमबो लाबोनांगोन नाग्रा बै फार्मासियाव लायनानै जाफैनोसै मा साननानै बिदि बुना हरखो बियो नोंखौ गोसोथोयोमोननो आजां बेखौ दाय होबाय ओमफ्राय नोंहा गोसोथोआ माया होननानै मुगै सुगै बोरै लानांगौ आंलाय बेखौलाय बारन्दाखौलाय हिनजाव खारजानायखौलाय आरो फिसाला सासे दंबावोसो एफा गाज्रि मानसि आरो बे राखेबा आयु फाग्लाखौ डिउटि खालामनायाव मालाबा मैदेरजों गासिन जाबा हांगौ आं मोसाफोरजों अरथार जाबा हांगौ गाज्रि नङाबा फाग्लाया खोथाखौनो फंसेबो खोनासंबावा दंफां दालाय गोरानखौनो हरला आरो मोनायावबा फाननानै जाखुमायो बिसोरो बिदिनो होनदोंना दंफां गिदिरखौनो गावनो खोन्थाबानो दंफांखौनो हरगौमोन जाहैदों बिदि होनलायबावदों हराखै माथो बियो डाइलगसो बियो बिनि फैसा लुगैनायानोलाय आंखौ मोनैनि थाखायनो नोंखौ बिदि बुना हरबाय आरो बियो बिदियावनोथ' हिनजाव खारजादों दां थैजासे हिनजाव मोनखालाबो बियो जोनायानो एखे सिङाव नांहैथारदों बिखायाव नांफैनाय बायदि मोनथारदों मुलि जानानै सागायाबाथ' ओरै थेलाजों मानसिजों गोलैनाया हान्थुआनो नुवाखै बे बिखुङा जोनाया गाज्रि जाबाय मुलि जानानै सागायाबा डाक्टारनावसो थांनांगोन नायनोसै सागायना सागाया आइदै दा लायसै आङो फाग्ला जुथा गाननानै जोनाय ना आंनि थाखायनो एथ' खस्थ' खालामनांबाय नोंसोरा दा ओंखायनो आं फरायला होनखाथारबायमोन बाबायसो आङो बेसेबां खस्थ' खालामबावनो नोंसोरलाय बर'जों बर' बेनाबो जादायथाराखै एसेबो अननाय गैयैनो अननाय थायो बेबायदि मानसिनाव अस्थ्रादायथारो बेनाबाथाय अभारद्राय खालामद्रायथारदों बेना एथ' रिकुवेस्ट खालामबाय आं मानिया ओमफ्राय जारौआ रोनखौ लामारसै आरो खाफालाव दंबालाय लानोसै आदा खाफालाव गैयाबा लाला थोद बिदाया खिलांगोन बे थफिया बेनोथ' जादों नोमबाजैखौसो जा गोसोथोयोमोन बियो आरो दा बेनोखौ लांबावो बियो आंथ' बिराद जारलासो नुहुरखाबाय सोमोन्दोखौनो खिथेर होबाय थागोन बियो नोंना बेवाइया मानसियाबो एसे दुइसिन जाहैबाय आरो मेट्रिकखौबो पास खालामनो हायासैना बियो फरायनायाबो खमसिन जाबाय आं गारनो थिनखाबायमोन रोनखौ गावनो गारा ओइ लाजिनो रोङैफोर मा रायलायबाय थादों नोंसोरलाय मालायनि थाखा जानानै लाजिनो रोङाखै नोंसोरो आंनि फंबायनिफ्राय 10,000 थाखा लाबोनाया ओइ फैलाव मा सिरि थालाजोबखो थाखा गैया फैसा गैया मालाय गोसोथोनाय हिनजावखौ लानानै आरो आंनि फंबायनिफ्राय थाखा बिखौनो लाबोबावबाय नोङो बुरखायनानै आं मिथिया सुद आसोल नामसोजोबगौ आंनो आरो बिरबायना लाजियाखिसै नोङो ग्रेजुवेट जालायनानै गावनिफ्राय दुइसिन सेंग्राखौ गोसो थोनो आरो फैलाव नोंबो मालाय गोसोथोनायखौ लानानै फैलाव 10,000 हरनो हायाब्ला आंसो लागोन नोंनो नावखौ हैच मारै उन्दैफोरबायदि रायलायफैग्रा नोंलाय बैसो जानानैलाय नोंनि फैसाखौ जों बिदों नामा नोंनि फंबायासो हरदों दा बिदिजों बोरै जानांगौ जाखो गामिजों गामिलाय जानो बोरै मोनथिया हसिया फैसा बिनानै जाग्रा होनलाबायखो बियो गोदाव सोरावनो आं बियाखैमोनथ' आदा गावसो हरदों नाङा होनखादोंमोन आङो आरो आं बेखौ मा रायजोआवनो गारनो थिनखादोंमोन गावसो गाराखै लावगिगि डाइलगसो होबावदों बियो साइस गैया बाइस गैयानो
नाब्लेब्ले आंनि फंबायखौ सुलाय फुलाय थाखा बख'नानै जानो हानायखाय गाबोन जुदि फैसाखौ होफैजोबनो हायाबा नायगोन नोंसोरखौ। जाबाय दाना मा जाखो बियो? बिदा बिबाजैखौ गन्थ' गानाय जायाखै बियो? दैयावसो लेखा फोरोंबाय नोंखौ। लासिं सिं जोंहा दा गामियाव खोन्थाहैजोबसै दा बियो बयनोबो। बुंबाबो मानिया बे। आंनि सना फाननायानो थोखायोमोन, नाङा होनखादोंमोन आं ओंखायनो। थैनाया साबसिनसै नोङो। जोंनि मान सन्मानखौ जाजोब्बाय नोङो। आरो फैसा हैफिन। माबा मोनसे खालामगोन आङो। नाङा बे फाग्लानि फैसाखौ। आरो दिनैनिफ्राय बे रोनजों लोगो हमलायना रायलायनो मोनबावा नोंखौ। दानस'गोन आं। मान सन्मान जाजोबग्रा बे। गारदो, नाङा जोंनो असान्थि बेबायदि मालायखौसो। माहाजोन अननायखौ। माहाजोन न'खरनि मानसिखौ नाङा, जों खस्थ' खालामगोन ना। बेबायदि मानसिजों जोंहा दा बेबायदि होनफैजानाया मोजां जाबाय। जाबाय, सिरि थादो नोंबो। रागाया बेबायदि बाथाय हमथानो हानो नागिरा। बिरबायना ओइ बिरबायना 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 नों मानो बिदि खालामखो ओइ बिरबायना बिरबायना नों मानो बिदि खालामखो सना Oi! Birbirine! Oi! Bugna! Birbirine! Ne sandın ama? Anh yêu thằng ấy là này. Anh mới đi dưới lưng thằng ấy tôi sao nào? Na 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 na
आइ बोरै जाखो बिलाय आयौ मुलिसो दंबावदों नै बिदानो खिर' जानाय नंला हेलौ आदा नै आदा नोंनाव नैबा मुलि होनाया गोग्लैसोनासो दं नै गोख्रैनो थाब फैलाय दा आयै नै रोनबो नायलाय बाजै नायलाय मा जाखो नायलाय बाजै फंबाय! नै मा जाखो आयै फंबाय मा जाखो फंबाय आयै बिनानाव मानो बिदि खालामना लाखो मा जाखो मा जाखो बिरबायना आयै बिनानाव आयै आसै फंबाय बिरबायना मा जाखो आयै बिनानाव आयै मानो बिदि खालामखो नोङो फंबाय मानो बिदि खालामलांखो मानो बिदि खालामखो बिनानाव सासुथारमोन आं नोंनानै ओरैबायदि मानो बिदि खालामना लाखो नोंलाय गावनि बेसेन गोसा मानो जिउखौलाय बिदि खालामलांखो फंबाय मा जाबावनांगौ फंबाय खालामनानै लाखो नोङो सिखार फंबाय आं नोंखौ जेबो जानो होआ हरलाय नोंनि थाखाय जाजोब्बाय गासिबो फंबाय मा खालामदों साजाला गियान गैया बे फंबाय बिरबाय मानो बिदि खालामलांखो फंबाय आङो मानो बिदि खालामलांखो फंबाय बिदा बिबाजैनि एसे बुंनायखौनो बिदि सहायनो हायाखिसै